इलेक्शन जायाब्ला BKWC आ मीनिंगलेस मानो होनबा BKWC आ दाफुंनाया दिनै 5 years कमप्लीट जानोसै मोनसे इंटरिम काउन्सिला 6 monthल' थायो आरो बे 6 monthनि उनावनो इलेक्शन खालामनानै बेखौ फुल फ्लेजेड खालामनांगौ दिनै माने BKWC नि जा बे माने दैदेनगिरि EM GM CM बिथांमोना दिनै उन्दुनानै दङ बर' गेजेराव मोनब्रै जिल्लाया हाबाखै दाबो गवालपारा आरो साउथ कामरुप सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोनब्रै जिल्लाया दिनैसिम BKWC आव हाबाखै आरो भिलेज नटिफिकेशन जायाखै दा मानो जायाखै जिहेतु सनितपुर आरो बिश्वनाथ BTC नि बाहेराव दङ गवालपारा आरो साउथ कामरुप बेबो BTC नि बाहेराव दङ मोनफ्रोमबो जिल्लायाव भिलेज नटिफिकेशन जाबाय नाथाय बे मोनब्रै जिल्लायाव जायाखै दा बे मोनब्रै जिल्लाखौबो थाबैनो भिलेज नटिफिकेशन खालामनानै BKWC नि आन्डाराव सोनानै BKWC खौ फुल फ्लेजेड खालामनो थाखाय जोङो डिमान्ड जोङो थांखि लादों आरो BKWC खौ थाबै इलेक्शन खालामनो थाखाय जों सरकारखौ नारसिननो थाखाय जोङो थांखि लादों इलेक्शन जायाब्ला BKWC आ मीनिंगलेस मानो होनबा BKWC आ दाफुंनाया दिनै 5 years कमप्लीट जानोसै मोनसे इंटरिम काउन्सिला 6 monthल' थायो आरो बे 6 monthनि उनावनो इलेक्शन खालामनानै बेखौ फुल फ्लेजेड खालामनांगौ दिनै माने BKWC नि जा बे माने दैदेनगिरि EM GM CM बिथांमोना दिनै उन्दुनानै दङ बर' जातिनि सार्थ बिथांमोना खामानि मावगोन होननानै काउन्सिल मोनसे दादोंमोन नाथाय दिनैसिम जेबो मावनो हायाखै बे मावनो हायै जा खामानि आद्रा थालांनाय बे खामानिफोरखौ जों मावफुंनो थाखाय जोङो दिनै बे मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ जों फोरमायगोन जोंहा इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन गोदानै दाजानाय दिनै जोङो सेथि बोसोरारि जथुम्मा जोङो 1 आरो 2 फेब्रुवारिनिफ्राय जागायजेनदोंमोन दिनै नैथि सान आरो सेथि हाबाफारिया मैया जोबनानै थांबाय माखासे मेहेरगोनां हाबाफारिजों मैया जोबनानै थांबाय गिबि हाबाफारि महरै जों लादोंमोन स्वच्छ भारत अभियान बेखौ मावफुंदोंमोन जोंहा रातिराम बर' सारा बेनि उनाव जोङो मेन गेट ओपनिं खालामबाय बेखौ खालामना होदोंमोन प्रदीप ब्रह्म बिथां रिटायार्ड DIG बेनि उनाव जोङो मेन स्टेज जाय स्टेजखौ जोङो दिनेश चन्द्र बर' बिथांनि मेम'रियेलाव SCS बिथांनि मेम'रियेलाव जों बानायदोंमोन आरो बे स्टेजखौ बेखेवना होदोंमोन बिथांनिनो बिसि मीना बर' आब'आ बेनि उनाव जोङो मेन स्टेजखौ बेखेवदों बेखौ बेखेवदों जोंहा कल्पना बर' आब' बेनिफ्राय बेबायदिनो जों गोबां हाबाफारिजों मैया मोजाङै साक्सेसफुल जालांबाय आरो रायजो राजाफ्रा जोंखौ अनसाय हरदों दिनै जोंहा गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनिसिम बावनाय बे बावनाय हाबाफारियाबो जानानै थांबाय आरो दिनैनि बे फिरफिला बिरहोनाय खामानिखौ मावफुंनानै होयो जोंनि आफादनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि आरो गोथैसि बावनायखौ जों आलासि महरै जोंनिनो चिफ एडभाइजार लिंनानै लाबोदों बिथाङा अमरेन्द्र ब्रह्म सार बिथाङा जोंनि दिनैनि गोथै बावनायखौ जोंनो मावफुंनानै होबाय दा जोंहा दिनैनि मेहेरगोनां मेलानो जागोन अपेन सेसन बे अपेन सेसनाव जोङो गोबां मेलेमजिबि गोनां सुबुंफोरखौ जोङो बेवहाय आलासि महरै लिंनानै लाबोदों आरो गाहाय आलासि महरै चिफ गेस्ट हिसाबै जोङो बिथां अनारेबल हाग्रामा महिलारी सारखौ जोङो बेसिम लिंनानै लाबोदों मानो होनब्ला बिथाङा BTC आव थायोब्लाबो मोनसे समाव BTC नि बायजोआव थानाय गोबां बर'फोरखौनो खौसे खालामनायाव बिथाङा आबुं महर मोननो हादोंमोन बेखायनो जों बिथांखौ दिनै जोंनि गेजेराव आलाय सिलाय बायदि नुनायखाय जों बिथांखौ जों फिनबाव बिथांनि एडभाइस लानो थाखाय जोङो गाहाय आलासि महरै बिथांखौ जों लिंहरदों बिथाङा दिनै जोंनि गेजेराव फैगोन आरो बिथाङा फैनायजों लोगोसे आरोबाव गोबां मेहेरगोनां दैदेनगिरि मानगोनां IAS बिथां रिटायार्ड IAS जन काटार इंथि सार बिथाङाबो जोंनि गेजेराव फैगोन आरो बेजों लोगोसे अनजलि दैमारि आब' बिथाङाबो फैगोन आरो आसामनि सानैसो मन्थ्रिफोरखौबो जों लिंदों आलासि महरै जेरै रनज पेगु बिथां माने MP जोंहा दिलीप सैकिया बिथां भबेस कलिता बिथां बिथांमोन बायदि दैदेनगिरिफ्रा जों दिनै जोंनि अपेन सेसनाव नुजाथिफैगोन होननानै खोथा हरदोंमोन बेनि उनाव जोङो बेनि अनगायैबो बर' माहारिनि जेसेबां आफादफोर दङ बाथौआनो जा साहित्यआनो जा आबोबानो जा
धोरोम खेत्रआव बाथौ ब्रह्म गासैनिबो आफादगिरि नेहाथारिफोरखौ जों गासैखौबो लिंजोबदों। मानो होनब्ला बे आफादा खालि जों इउनाइटेड बड' पिपल फेडारेसननिल' नङा, बेयो बिटिसिनि बाहेरायाव थानाय गासैबो बर' जातिनि मोनसे सार्थआव जोनोम जानाय बे आफाद। बेखायनो बे आफादनि गेजेरजों जोङो बुहुमनि मोनफ्रोमबो जायगायाव थानाय बर' माहारिखौ जों खौसे खालामनो थाखाय खावलायहरदों। बे आफादजोंनो जोङो जोंनि बर' हारिनि इयुनखौ जों मोजाङै खामानि मावलांनो होननानै दिनै नैथि सानाव अपेन सेसनाव जों गासैखौबो बेफोरखौ रायज्लायनो आखायाव लादों। गोदानै नोंथांमोना मा थांखि लाखो दायो?